हे गाइस आं नोंथांमोननि सेराव मोनसेबाव गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आयदाया जाबाय मेथ्स एबा सानखान्थिनि प्रफिट एन्ड लस एबा मुलाम्फा एबा खहा लाब एबा लकसान दिहुननायनि सायाव आं भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय भिडिअ लानानै फैबाय थागोन आरो नोंथांमोना आंनि डेसक्रिपसनखौ चेक खालामनो हागोन। आं डेसक्रिपसनाव माखासे भिडिअफोरनि लिंक होनानै दोनदों। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायानो आंखौ भिडिअ बानायनो थुलुंगाखां होयो। फैदो दाना गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। नाम्बार 1 कुइसनाव मा होनदो? सासे मानसिया 10 राङाव 11टा खमला बायनानै 11 राङाव 10टा खमला फानदों। बै बायनाय फाननाय एबा लेनदेनाव बै मानसिखौ बेसेबां मुलाम्फा एबा खहा जादों? जोंहा मा होनना बुंदों? सासे मानसिया 10 रुपिस खरि 11टा माने 11टा खमला बायदोंमोन आरो बियो मा खालामदों? 11 रुपिस एबा 11 थाखायाव 10टा खमलाखौ फानफिनदों। अब्ला बिनि बायनाय फाननायाव बेसेबां लाब लुकसान एबा प्रफिट एन्ड लस जादों बेखौ जोङो दिहुननांगौ। जों गिबियाव ट्रेडिशनेल मेथडजों खालामगोन, बिनि उनाव आं नोंथांमोननो सर्ट ट्रिकजों खालामनानैबो दिन्थिगोन। जोंहा दा गिबियाव मा खालामनांगोन? जेसेबां खमला बायदोंमोन आरो जेसेबां खमला फानदोंमोन बिनि एलसिएम एबा दुआसा एबा दुसासा दिहुनग्रोनानै लानांगोन। अब्ला जोंहा बेसेबां खमला बायदोंमोन? 11। ओमफ्राय बेसेबां खमलाखौ फानफिनदों? 10। अब्ला जोंहा बेखौ 11आ मा? बेनि एलसिएम दिहुननांगौ नालाय, जोंहा 11आ प्राइम नाम्बार नालाय, बेनिखायनो जों डाइरेक्ट सानजाबना होगोन। अब्लानो बिसोरनि एलसिएमआ ओंखारगोन। जोंहा सानजाबनोसै। बेसेबां जागोन? 110। बे 110आ मा जागोन? बियो बेसेबां खमला बायखो? 110नि। आरो बियो बेसेबां फानखो? 110। गासै खमलाया बेसेबां? 110 नङा होमब्ला? अब्ला जोंहा दा नेक्स्टआव मा? दायो जोङो थाइसे खमलानि बेसेन दिहुनना लाग्रोनि। अब्ला जोंहा बेसेबां खमला बायदोंमोन? 10टा। नङा, सरि। 10 थाखा खरि खैथा खमला बायदोंमोन? 11टा नङा होमब्ला? अब्ला जोंहा गासै बेसेबां? 110। अब्ला जोंहा 11 जों 11 दानबाय। अब्ला जोंहा बेसेबां थाखो? 100। अब्ला बियो 100आ मा जाखो? बियो गासै 100 रुपिसनि मा खमला बायदोंमोन। दायो बियो बेसेबाङाव फानदों बेखौ नायनोसै। बियो मा 100 रुपिसाव खमलाखौ बायदोंमोन। दायो जोंहा बेसेबां फानगोन? अब्ला बियो 10टा खमला मा फानबाय? बेसेबां खरि? 11 रुपिस खरि। अब्ला जोंहा गासै बेसेबांमोन? 110। अब्ला जोंहा 0 जों 0 दानदो। अब्ला जोंहा बेसेबां थाखो? 121 नङा होमब्ला? अब्ला बियो बेसेबाङाव फानखो? 121आव। बियो 121 रांनि खमला फानबाय। बेसेबाङाव बायदोंमोन? 100 रुपिसाव। अब्ला जोंहा दायो मा दिहुननांगौ? जौखोन्दो मुलाम्फा बेसेबां पारसेन्ट? अब्ला जोंहा डाइरेक्ट मोनथिखाबाय मा बेसेबां मुलाम्फा जाखो? 21 नङा होमब्ला? जोंहा मा मोनथिखाबाय? 21। अब्ला जोंहा पारसेन्टेज बेखौ नट खालामनानै ला कपियाव, नङाब्ला आं बेखौ जायगा खम नालाय दाननाय जागोन, गोसोआव थानाय नङा। अब्ला जोंहा
पार्सेन्टेज दिहुननांगौ नङाब्ला अब्ला जोंहा पार्सेन्टेज दिहुननाया बेसेबांमोन बेसेबाङाव बायदोंमोन 100 बियो जोंहा बेसेबांमोन 121 जोंहा 121 आव 21 प्रफिट जादोंमोन नङा होमब्ला बा जोंहा पार्सेन्टेज दिहुननांगौला 100 अब्ला जोंहा 100 खौ 100 जों दानबाय अब्ला जोंहा बेसेबां थाखो 21 अब्ला बियो बेसेबां पार्सेन्ट मुलाम्फा जाखो 21% बियो जाबाय ट्रेडिशनेल मेथडजों खालामदोंमोन दानिया जोङो मा सर्ट ट्रिकजों खालामजाबाय गुसुंजों जोङो थाबनो माबायदि खालामनो हायो अब्ला जोंहा जेब्लायबो मुलाम्फा एबा खहाखौ प्रफिट एन्ड लसखौ बबेयाव दिहुननांगौ जेब्लाबो बायनाय एबा कस्ट प्राइसआव दिहुननांगौ अब्ला फैदो दानिया जोंना नेक्स्ट सर्ट ट्रिकआ जाहैबाय बियो बेसेबां खमला बायदोंमोन 11 खमला बेसेबाङाव बायखो 10 राङाव आरो 10 ता खमला बेसेबाङाव फानखो 11 रुपिसाव अब्ला जोङो दा मा खालामगोन अब्ला जोङो दा मा खालामगोन खेंसालियायै सानजाबना होगोन एकदम बेबायदि बा जोंहा 11 into 11 minus 10 into 10 ओमफ्राय जोंहा पार्सेन्टेज सरि दै एसे जायगानि प्रब्लेम जादों ओंखायनो आं गाहायाव खालामनोसै जोंहा एसे सिगाङाव खालामनोसै 11 into 11 minus 10 into 10 नङा होमब्ला जों 10 into 10 खौ गाहायाव लाबोफिनबाय 10 into 10 ओमफ्राय जोंहा पार्सेन्टेज दिहुननांगौ नालाय 100 अब्ला जोंहा मा जागोन 11 जों 11 into खालामब्ला 121 नङा होमब्ला बिनि उनाव माइनास दङ 10 into 10 100 आरो जोंहा मा गाहायाव 10 into 10 100 आरो जोंहा मा दंखायो 100% अब्ला जोंहा बे 100 जों दानबाय अब्ला जोंहा गोजौआव मा थाखो 121 minus 100 अब्ला जोंहा बेसेबां 121 निफ्राय 100 थांबाय बेसेबां थाखो 21% जोंहा 21% मोन्दोंमोन नङा होमब्ला बेयाव अब्ला नोंथांमोना बे सर्ट ट्रिकखौ मोजाङैनो बुजिबाय जानांगौ नङा होमब्ला पार्सेन्टेज दिहुननो थाखाय मा खालामनांगौ जोंहा क्रस सानजाबनानै पार्सेन्टेज दिहुननो थाखाय मा खालामनांगौ 100 अब्लानो जोंहा बिनि पार्सेन्टेजखौ मोनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय फैदो दाना नाम्बार 2 कुइसन मा होनदों नाम्बार 2 कुइसनखौ जोङो फरायना लाग्रोनि सासे मानसिया 16 राङाव 9 ता खमला बायनानै 20 राङाव 11 खम एबा अफार होनानै एबा डिसकाउन्ट होनानै फाननाय जादों बे बायनाय एबा फाननायाव बै मानसिखौ बेसेबां मुलाम्फा आरो खहा जादों अब्ला जोंहा बेखौ डाइरेक्ट सर्ट ट्रिकजों खालामगोन नोंथांमोना ट्रेडिशनेल मेथडखौ मोनथिखाबाय अब्ला जोंहा बेखौ एकदम डाइरेक्ट सर्ट ट्रिकजों खालामसै अब्ला जोंहा 9 ता खमलाखौ बेसेबां खरि बायदो 9 ता खमलाखौ बेसेबाङाव बायदों 16 खरि नङा होमब्ला बिनि उनाव 11 ता खमलाखौ बेसेबाङाव फानखो 20 अब्ला जोंहा सर्ट ट्रिकआ मामोन डाइरेक्ट खेंसालियायै सानजाबना होगोन अब्ला जोंहा 9 जों 20 जों सानजाबा बेसेबां जागोन 9 into 2 18 0 180 माइनास जोंहा फर्मुलाखौ मोनखादोंमोन बिनि उनाव 11 जों 16 खौ सानजाबब्ला मा जागोन इनटु खालामब्ला 176 गाहायाव 1
76 जोंहा पार्सेन्टेज दिहुननांगौ नालाय 100 into 100 अब्ला जोंहा दायो मा खालामगोन 176 गोजौआव 118 निफ्राय 176 4 थाबाय into 100 दंखायो पार्सेन्टेजनि अब्ला जोंहा दायो 4 जों 176 खौ दानोब्ला 44 थाबाय जोंहा दा 44 खौ 100 जों दाननांगौ अब्ला जायगा गैया नालाय आङो बेखौ खोमोरनोसै नोंथांमोना नटबुकआव लिरना लाबानो जाबाय लिरना लालांबानो जाबाय फैदो दाना बेसेबां थादोंमोन 44 सरि एसे गाहायाव 44 गोजौ 100 अब्ला जोंहा 100 दा मा रानजाग्रा आरो 44 आ रानग्रा अब्ला जोंहा 44 खौ 100 जों रानोब्ला बेसेबां थांगोन खननै थांग्रोगोन नङा होमब्ला खननै थांबा बेसेबां 88 2 थाबाय बेनि उनाव जोंहा बेसेबां थाखो 12 थाबाय 12 खौ जोङो फिन 44 जों रानब्ला बेसेबां जागोन 311 अब्ला जोंहा बेसेबां मोनखो 2 गथा 11 बाहागोनि 3% प्रफिट मोनबाय अब्ला बेखौबो नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय जानांगौ भिडिअखौ मोजां मोनोब्ला खनसे लाइक खालामना हो फैदो दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो दाना नाम्बार 3 कुइसनाव सासे थगायसुला फालांगिया मुवाखौ गुबै एबा बायनाय बेसेनाव फाननो सानो नाथाय बियो 1 केजिनि जायगायाव 960 ग्राम खम बाहायो एबा हरो बेखौ बेसेबां जौखोन्दो मुलाम्फा जाखो होनबालाय जोंहा मा होनदों नाम्बार 3 कुइसना जोंहा कुइसनखौ गिबियाव बुजिग्रोनांगोन अब्लासो जोङो एन्सारखौ खालामनो हागोन सासे थगायसुला फालांगिया मुवाखौ गुबै एबा बायनाय बेसेनावनो एबा कस्ट प्राइसआवनो फाननो एबा हरनो सानफिनो नाथाय बियो मा खालामगोन 1 केजिनि जायगायाव 960 ग्रामल' हरगोन अब्ला बेयाव बेसेबां लाखिखो बेनि सायाव जोङो मा खालामनांगौ जौखोन्दो मुलाम्फा दिहुननांगौ अब्ला फैदो दाना जोंहा खालामनोसै अब्ला जोंहा बे हमना ला मोनसे मुवानि दामा बेसेबां बेसेना 100 ओमफ्राय जोंहा बेसेबांमोन 1 केजियाव बेसेबां ग्राम थायो 1000 अब्ला जोंहा मा 100 बराबर 1000 माने 1 केजिनि दामा 100 रुपिस अब्ला जोंहा बियो बेसेबांल' हरगोन 960 अब्ला जोंहा 960 बराबर मा जागोन 96 नङा होमब्ला अब्ला जोंहा बेयाव बेसेबां खम जाखो 100 निफ्राय 4 जोंहा दा मा खालामनांगौ बै 4 नि सायाव पार्सेन्टेज दिहुननांगौ अब्ला फैदो दानिया अब्ला जोंहा मानि सायाव कस्ट प्राइसआ जोंहा मा जाखो 96 जोंहा 96 सायाव दिहुननांगौ नङा होमब्ला अब्ला जोंहा 96 जोंहा बेसेबां खम मोनदोंमोन 4 जोंहा पार्सेन्टेज दिहुननांगौ नालाय 100 अब्ला जोंहा 96 जों 4 जों दानदो बेसेबां थाखो 24 माने 9 खौ 4 जों दानग्रोबाय बेसेबां जाखो 4 दानबा 1 थाबाय 116 16 खौ खनसे 4 जों हरफिनबा 4 24 जोंहा दा 24 खौ 100 जों राननांगौ अब्ला जोंहा मा जागोन 100 आ रानजाग्रा नालाय 24 आ रानग्रा अब्ला जोंहा 24 खौ खनब्रै हरनोसै खनब्रै हरबाय
अब्ला बेसेबां थागोन जोंनिया 96 थांबाय नङा होमब्ला अब्ला 4 थाबावबाय अब्ला जोंहा 4 खौ जोङो 4 थाबाय जोङो लाथिख' लानो हायो नङा होमबा 40 जों माने उनाव नेक्स्टआव माबायदि खालामनो बेखौ दिन्थिगोन अब्ला जोंहा फिन बेसेबां थाखो 4 थाबाय 4 खौ जोङो 1/6 अब्ला जोंहा बेसेबां मोनखो नै 4 4 गथा 6 बाहागोनि 1 जोंहा मा जागो मुलाम्फा जाबाय अब्ला नोंथाङा बेखौ बुजिबाय जानांगौ नङा होमबा मोजाङैनो अब्ला नै जोंहा बे ससेखौ माबायदि खालामदों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै दिन्थिनोसै 124 नङा होमब्ला अब्ला जोंहा 24 खौ हरबा 4 बार हरबा बेसेबां जागोन 96 जोंहा 4 थाबाय नङा होमब्ला 10 लाबाय 40 जाबाय अब्ला जोंहा खनसे हरनो हायो खनसे हरबा 24 थांबाय नङा होमबा अब्ला जोंहा बेसेबां थाखो 26 आनो थाफिनलायबाय सरि बेसेबां थाखो 16 अब्ला जोङो सरि बेसेबां थाखो 6 अब्ला जोङो 6 खौ होबाय फैदो दाना नाम्बार 4 कुइसन नाम्बार 4 कुइसनखौ जोङो नायनोसै मा होनदों सासे दखानिया 10% मुलाम्फा लानानै माइरं फानो बियो जाय खम एबा डिसकाउन्टखौ होयो बेनि खम एबा डिसकाउन्टआ 20% खममोन बा खम बिनि गासै जौखोन्दो मुलाम्फाया मा जागोन अब्ला जोंहा मा बुंदों जाय मुवाखौ दखानिया 10% डिसकाउन्ट होनानै फानो खिन्थु बैनि अरिजिनेल एबा दामा बेसेबां खममोन 20% खममोन अब्ला बियो बेसेबां पारसेन्ट प्रफिट जाखो जोङो बेखौ नायनोसै हमना ला पार केजि माने X रां माने सेरसेयाव X रां हमना ला अब्ला जों बेखौ मा ट्रेडिशनेल मेथडजों खालामगोन बिनि उनाव नोंथांमोननो सर्ट ट्रिकजों खालामनानै दिन्थिगोन मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय मोनसे फैदो दाना बेनि कस्ट प्राइसआ बेसेबां पार केजि X अब्ला जोंहा बेसेबां पारसेन्ट लादोंमोन जोंहा 100आव 110 बा 10% अब्ला जोंहा 100आव 110 नङा होमब्ला बिनि उनाव जोंहा बेसेबां डिसकाउन्टमोन बिनि मेन प्राइसआ 20 रुपिस अब्ला जोंहा उल्था खालामदो 100आ गोजौ थांसिगोन बिनि उनाव 100निफ्राय 20 माइनास खालामदो बेसेबां 80 नङा होमबा अब्ला जोंहा दायो दानदो 100जों 100 दानदो 0जों 0 दानदो अब्ला जोंहा बेसेबां थाखो 11/8 बे 11/8 थाबाय नङा होमबा जोंहा फैदो दाना 11 बिथिं Xआ फैसिगोन 8 फैबाय इयाव 11 Xआ ओरै फैबाय प्लास जोंहा मा कस्ट प्राइस बेसेबां X नङामोन होनबा जोंहा अब्ला जोंहा नै बियो मा जाखो जोंहा सेलिं प्राइस जाबाय नङा होमब्ला अब्ला फैदो बेनि उनाव X फैदो जोंहा मेन प्राइसआ बेनि उनाव जोंहा पार्सेन्टेज दिहुना मामोन बेबो दंखायो माइनास X बेनि उनाव 100जों पार्सेन्ट दिहुननांगौ नालाय अब्ला जोंहा दायो Xजों
x दानबाय बेनि उनाव जायगायाबो एसे प्रब्लेम जादोंथ' आं नोंथांमोननो बड' खालामना दिन्थिगोन मबाइलाव जोबोद खस्थ' जायो माने जोबोद खस्थ' खालामनानै नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायदों लाइक खालामना होबानो जाबाय मोनसे दा जोंनिया बेसेबांमोनलाय x जों x दानबाय नङा होमब्ला अब्ला जोंहा 8आ फैबाय जोङो मा लाखो LCM लाबाय 8x जोंहा x आ फैबाय बेनि उनाव 11 निफ्राय 8 थांबा 3 जोंहा ओमफ्राय बेनि उनाव 3x बेनि उनाव पार्सेन्टेज 100 दंखायो x जों x दानबाय नङा होमबा अब्ला जोंहा 3 जों 100 जों इनटु खालामबाय बेसेबां जाखो 300 गाहायाव बेसेबां 8 अब्ला जोंहा बेखौ रानोब्ला बेसेबां जागोन पार्सेन्ट 37.5% अब्ला जोंहा बेयो मामोन ट्रेडिशनेल जों माने जों खालामबाय थानाय मेथड अब्ला जोंहा फैयो दाना सर्ट ट्रिकजों खालामसै बा सर्ट मेथडजों फैदो दाना नैबेयाव मा जोंहा सर्ट मेथडआ टोटेल पार्सेन्ट प्रफिट इक्वल टु जोंहा बेसेबां पार्सेन्ट प्रफिटमोन बेखौ होनांगोन पार्सेन्ट प्रफिट प्लास डिक्रिज पार्सेन्ट माने बियो बेसेबां पार्सेन्ट खम होदोंमोन नङा होनब्ला बेसेबां पार्सेन्ट खममोन बिनि बेसेना डिक्रिज इन वेट जोंहा दंखायो पार्सेन्टनि थाखाय 100 ओमफ्राय बियो बेसेबां डिसकाउन्टमोन बिनि पार्सेन्ट डिक्रिज इन वेट माने बेसेबां खम खालामदोंमोन डिक्रिज इन वेट अब्ला जोंहा फैदो लानोसै जोंहा बेसेबां पार्सेन्ट खममोन 10 बिनि अरिजिनाला बेसेबांमोन 20 अब्ला जों बेखौ प्लास खालामबाय अब्ला बे 100 फैबाय आरो जोङो मा बै खमखौ गाहायाव लाफैबाय माइनास अब्ला जोंहा दायो माने एसे जायगा खम जादोंथ' ओंखायनो एसे खस्थ' जादों जोंहा बैयाव बेसेबांमोन 10 प्लास 20 30 मोन नोंथांमोना एसे नटबुकआव लिरनानै लानानै नायबानो जाबाय आंनाव एसे जायगानि प्रब्लेम जादों ओमफ्राय गाहायाव जोंहा 100 माइनास 20 मोन 80 अब्ला जोंहा पार्सेन्टेज दिहुननांगौ 100 नङा होमबा अब्ला जोंहा दायो मा खालामदो दानदो 0 जों 0 बेनिफ्राय 3 जों 100 जों इनटु खालामना होदो 300 गाहायाव बेसेबां दङ 8 अब्ला जोंहा बिनि पार्सेन्टेजआ बेसेबां ओंखारदोंमोन जों सिगाङावनो मिथिखाबाय नङा होमबा 37.5 अब्ला नोंथांमोना बेखौबो मोजाङैनो बुजिबाय जानांगौ फैदो दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो दाना 5 नाम्बार कुइसनखौ खालामना नायनोसै 5 नाम्बार कुइसनाव मा होनदो 10 मुवानि बायनाय एबा गुबै बेसेना 9 मुवानि फाननाय बेसेननि समान जौखोन्दो मुलाम्फा दिहुन अब्ला जोंहा बेयाव मा होनना बुंदों माने नों 10टा मुवा बायनायाव जेसेबां फैसा थांदोंमोन जोङो 9टा मुवा बायनायाव एसेबांनो फाननायाव एसेबांनो रांखौ मोनफिनगोन अब्ला बेयाव जोंहा मा जौखोन्दो दिहुनो अब्ला जोंहा फैदो 10टा मुवा आरो मा बेखौ जोङो LCM मेथडजों खालामगोन आरो 9टा मुवा जों बे मोननैखौ सानजाबगोन अब्ला जोंहा गासै बेसेबां 90 बा बेसेबां बे 90खौ मा खालामखो बियो इनभेस्ट खालामबाय नङा होमब्ला अब्ला फैदो जोंहा दाना मोनसे मुवानि बेसेन दिहुननोसै जोंहा गासै राङा बेसेबां
टटेल इनभेस्टआ 90 जोङो बेसेबां करि बायदोंमोन 10 रुपिस करि अब्ला जोंहा बेखौ दाननोसै दानोब्ला जोंहा बेसेबां जाखो 9 मोनसे मुवानि बेसेना बेसेबां जाखो 9 नङा होमबा बियो मा मोनसे मुवानि बेसेन अब्ला जोंहा दायो बेसेबाङाव फानखो बेखौ नायनोसै अब्ला जोंहा मोनसे मुवानि बेसेना बेसेबां 9 गासै इनभेस्टमेन्ट बेसेबांमोन 90 नङा अब्ला जोंहा बेखौ दानदो दानोब्ला बेसेबां जाखो 10 जोंहा बेसेबाङाव फानखो 10 रुपिसाव जोङो बेसेबां बायदोंमोन 9 रुपिसाव नङा होमब्ला अब्ला जोंहा दा मा जौखोन्दोआव दिन्थिनांगौ नङा होनब्ला जोंहा जौखोन्दोआव दिन्थिनांगौ अब्ला जोंहा जौखोन्दो फर्मुला माबायदिमोन पार्सेन्टेज दिहुननाया समान समान जोंहा गासै मोनसे मुवानि बेसेना बेसेबां 9 रुपिस अब्ला जोङो बेसेबाङाव फानदोंमोन 10 जों बेसेबाङाव बायदोंमोन 9 अब्ला जोंहा पार्सेन्टेजआव दिन्थिनांगौ नालाय 100 नङा होमब्ला अब्ला जोंहा दायो सिदा 9आ गाहायाव फैबाय आरो 10 निफ्राय 9 थांबा 1 जोंहा आथिं 100 दंखायो पार्सेन्टेजनि थाखाय 100 अब्ला जोंहा दायो मा खालामगोन बे 9 जों आरो 100 जों दानगोन अब्ला जोंहा बेसेबां थागोन 11 हरबा 99 थांबाय नङा होमबा बिनि उनाव 1 थाबाय जोंहा 1.9 जोङो 9 जों हरफिननांगोन नालाय जोंहा बेसेबां 11 गथा 9/1% मा जाखो लाब जाबाय माने मुलाम्फा अब्ला फैदो जोंहा जों दायो मा सर्ट ट्रिकआव खालामगोन सर्ट ट्रिकआ जाहैबाय जोंहा मोनसे मुवानि बेसेना बेसेबांमोन कस्ट प्राइसआ जों दानि मोनखादों नङा होमबा 10 रुपिस ओमफ्राय आरो सेलिं प्राइसआ बेसेबांमोन सरि जोंहा मोनसे मुवानि बेसेना कस्ट प्राइसआ बेसेबां 10 रुपिस माने बे जोङो मा 10 रुपिसाव मा खालामदोंमोन फानदोंमोन CP इकुवेल टु जोङो मोनसे मुवानि बेसेना बेसेबांमोन 9 रुपिस बे मामोन SP आरो जोंहा बे 9 आबो मामोन 9 आ मुवानि फाननाय बेसेन बिनि उनाव बेसेबां 10 खौ जोङो मा उनाव बेयावबो सेलिं प्राइस फानफिनदों नङा होमब्ला जोङो 9टा मुवा बायनानै 10 आव फानदों आरो जोङो 10 मुवाजों 9 मुवाजों बराबर अब्ला जोंहा बियो मा जाखो कस्ट प्राइस बियो मा जाखो सेलिं प्राइस नङा होमब्ला अब्ला जोंहा मा जाखो डाइरेक्ट बे सर्ट ट्रिक जोंहा 9 फैबाय गासै मोनसे मुवानि बेसेना जोंहा 9 मोन कस्ट प्राइसआ 9 ओंखायनो 9 फैबाय जोंहा बिनि उनाव 10 निफ्राय 1 माइनास 1 फैबाय ओमफ्राय जोंहा पार्सेन्टेज दिहुननांगौ नालाय 100 अब्ला जोंहा 9 जों 100 जों दानदो बेसेबां मोनखो जों मोनथिखादोंमोन नङा होमब्ला 11 1/9% अब्ला जोंहा बेखौबो सर्ट ट्रिकखौ नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय जानांगौ फैदो जोंनिया नेक्स्ट कुइसनाव फैदो दाना 6 नाम्बार कुइसनाव 6 नाम्बार कुइसनाव मा होनदो सासे दखानिया 33 मिटार जिखौ फाननायाव 11 मिटार जिनि फाननाय बेसेनाव समान मुलाम्फा खालामो दखानिखौ बेसेबां जौखोन्दो बा पार्सेन्ट मुलाम्फा जाखो जोंहा मा होनना बुंदो नाम्बार 6 कुइसना सासे दखानिया 33 मिटार जि फाननायजों 11 मिटार जि फाननायनि बेसेनजों मा बराबर मा समान मा जाखो मुलाम्फा जादों अब्ला जोंहा बेयाव मा होनदो दानिया बेसेबां जौखोन्दो मुलाम्फा जाखो बेखौ जोंहा दिहुननांगौ हमना ला जोंनिया 1 मिटार
जिनि दामा बेसेबां थाइसे 1 रुपिस नङा होमबा जोंना दा बेसेबां जि फानदों बियो 33 जोंहा बेसेबांजों समानमोन 11 अब्ला जोंहा बेखौ माइनास खालामनोसै बेसेबां थाखो प्रफिट नालाय 11 आ अब्ला जोंहा 22 मा जाखो सेलिं प्राइस कस्ट प्राइस जाबाय जोंहा बियो मेन प्राइस जाबाय आरो बे मा जाखो प्रफिट आरो बे 33 आ मा जाखो सेलिं प्राइस अब्ला जोंहा दा जों मा मोनखो सेलिं प्राइस मोनबाय प्रफिट मोनबाय आरो कस्ट प्राइस मोनबाय अब्ला जोंहा पारसेन्टेज दिहुननांगौब्ला जेब्लायबो मा खालामनांगौ कस्ट प्राइसनि सायाव दिहुननांगौ अब्ला जोंहा दायो मा जाखो जोंहा कस्ट प्राइसआ बेसेबांमोन सरि 22 जोंहा प्रफिटआ बेसेबांमोन बेसेबां समानमोन 11 अब्ला जोंहा मा खालामनांगौ पारसेन्टेज दिहुननांगौबा जोंहा मा खालामनांगोन 100 होनांगौ नङा होमब्ला अब्ला जोंहा 11 खौ 22 जों दानोबा बेसेबां थाखो 2 थाबाय अब्ला आरो जोंहा 2 खौ 100 जों दानोब्ला बेसेबां थाखो 50 अब्ला जोंहा बेयाव बेनिफिटआ बेसेबां जाखो 50% अब्ला नोंथांमोना बेखौबो मोजाङै बुजिबाय जानांगौ आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट्स खालाम शेयार खालाम लाइक खालाम आरो नेक्स्टआव माबायदि भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामना बुंहर आं नोंथांमोननि लुगैनाय बायदिनो भिडिअ लानानै फैगोन दिनैनि थाखाय एसेनोसै